আগত ইউ পি পিলত আছিলোঁ। ইউ পি পিলত কিহৰ কাৰণে জইনিং কৰিলে আপুনি? জইনিং মানে এইটো মই ভাল নালাগাৰ কাৰণে একো কাম সুবিধা নাপাওঁ, সেইকাৰণে ইউ পি এফত জইনিং কৰিলোঁ। खिन्थु जोङो जुजिनायनि गेजेरजोंनो देरहागोन, मोजां बहरावनो जों देरहागोन आरो हाग्रामा सारानो सरकार बानायगोन, बेखौ जों खाथां नुहुरदों दिनैनि दिनाव। আগত ইউ পি পিলত আছিলোঁ। ইউ পি পিলত কিহৰ কাৰণে জইনিং কৰিলে আপুনি? জইনিং মানে এইটো মই ভাল নালাগাৰ কাৰণে একো কাম সুবিধা নাপাওঁ, সেইকাৰণে ইউ পি পিলত কিবা বি পি এফত জইনিং কৰিলোঁ। প্ৰমোদ বড়োতো আগত বহুত কিছু কৈছিলোঁ যে ইমান এনেকুৱা সুবিধা দিম, কি দিম, চেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ সুবিধা দিম, ৭৫,০০০ কি ডিমাণ্ড দিম, তাৰপৰা একো দিয়া নাই। সেইকাৰণে মই বেয়া পাই মানে নাংগালত মানে জয়যুক্ত কৰিলোঁ आरोखि। नोंथांमोननिसिम साबायखर जासिबाय। थांनाय फेब्रुवारि मासनिफ्रायनो जों ब्लक टीम, प्राइमारि टीम लायै मेल मिटिं खालामदों आरो दानि सोलिबाय थानायनि जेखिनि सरकारनि खामानि दामानिफोरखौ जोङो रायजोफोरनो खोन्थानानै होदों। रायजोफ्राबो गावसोरबो बिजिरनानै नायदों आरो बे माबायावनो दिनै हाग्रामा सारनिबो मोनसे धौ फैदों। बेनि थाखायनो नैबे दानि सरकारखौ जेनाखि प्रतिश्रुति होदोंमोन बिसोर मावफुंनो हायैलाय जे जोंनि हाग्रामा सारखौनो आरो लाबोफिननो थाखाय दिनै सानफ्रामबो बा बे माखासे दिनाव दोलो जों जयेन जाफैदों आरो बे खुब मोजां लक्षन। बे हाग्रामा सारनि मोनसे देरहानायनि मोनसे साइन आरो बेखौ जोङो बरायनानै लादों। आच्छा सार, बिजेपि दोलोनिफ्राय दिलीप सुखियाहाय बिटिसिखौ उथायनांगौ होननानै बे खोथाखौ बुंदोंमोन, बिनि सोमोन्दै मा बुंगोन सार? बे एक्सुवेलि कन्स्टिटिउसनखौ बेसेबां बेस खालामनानै बिथाङा बुंदों ना राजनितिक भाबै बुंदों, आं बेखौ काउन्टार होथाव नंथ'वा। खिन्थु कन्स्टिटिउसन बा संबिधाननि जेनाखि नियम दं बे नियमजों बे थांबाय थागोन, बेखौ कन्ट्रभार्सि खालामथावखौ आं सानथ'वाखै बा बुंनांगौ सानाखै। जा कन्स्टिटिउसनाव जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बा 6 शेड्युल बे गावनि नियमजों थांबाय थागोन, बेवहाय बुंनांगौ आं दरखार मोनाखै आरो। एक्सुवेलि जोंहा हाग्रामा सारनि दैदेननायाव दिनै बि पि एफनि मोनसे जे धौ फैदों, दानि सरकारखौ मोजां मोनो। बे खेथ्रआव जोङो मेक्सिमाम भट लानानै हाग्रामा सारनि दैदेननायाव गोबां सिट लानानै जों देरहागोन। बनरगावआवबो जों साना जे दुश्मन हिसाबै गोरलै नङा, जोंनि थाखाय गासिबो दुश्मन माने गोरा। बेनि थाखायनो जोङो सानफ्रामबो ब्लकखौ लानानै प्राइमारिनि मानसिफोरखौ लानानै जोंनि गासिबो उइंसनिफ्रा हर सान गिदिं जोङो रायजो राजाफोरखौ लोगो लादों, सावरायदों। बे हिसाबै जेनाखि रायजो राजानिफ्राय सहारि बा जोंखौ आजावनाय मोनदों, बे हिसाबै देरहागोन। खिन्थु जोङो गोरलै लायाखै, खिन्थु जोङो जुजिनायनि गेजेरजोंनो देरहागोन, मोजां बहरावनो जों देरहागोन आरो हाग्रामा सारानो सरकार बानायगोन, बेखौ जों खाथां नुहुरदों दिनैनि दिनाव। रायजो राजाफोरखौ खावलायगोन दे थांनाय 5 बोसोराव जेनाखि दानि सरकार सोलिबाय थानाय इउ पि पि एल आरो बिजेपिआ जे आसास होनानै, जे नंखाय आसास होनानै रायजो राजाफोरनि भट लादोंमोन, दिनै नुनो मोनबाय बे आसास बे होनायफ्रा गासिबो फैमाल नंखाय। बेनि थाखायनो जिहेतु जोंहा हाग्रामा सारा थांनाय 17 बोसोराव गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरनि बिटिसि बासि 26टा जनगोष्ठी बा जनजाति गोष्ठीफोरनि थाखाय जे खामानि मावलांदोंमोन, बेखौ दिनै रायजो राजाफ्रा बयबो लुबैफिनदों। बे हिसाबैनो बे मेसेजखौनो जोंबो होगासिनो दङ आरो बेखौनो दिनै बयबो आजावनानै लादों। बे हिसाबैनो जों आवगायगासिनो दङ।